खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा राजखान्थिनि फोथाराव आबुङै जयनिं जाहैबाय थामहिनबा बिपिएफ राजखान्थि दोलोआव बिथाङा जयनिं जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायाव गोबां माने सोंथि सिखारदों आरो गोबां सोंथि खालामदों नंगौ सांग्रां ब्रह्मआ मानि थाखाय पिएसअ लायो बिथाङा मा मावनायनि थाखाय सांग्रां ब्रह्मनि गारिनि उन उन गोबां लाइन गारि माब्रै खारो सांग्रां ब्रह्मआ राजा जानानै मावनायनि सिमांजों आरो जों प्रजा जानानैसो खामानि मावनायनि सिमां होननानै बे बाथ्राखौ बुंदों सासे गोख्रों दैदेनगिरि नंगौ बे समाव गोबां सोंथि सिखारो आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि सायाव सरसा जाबाय थानायखौ नुबाय थानाय जायो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मा जाहोनाव पिएसअ लायो नंगौ बे समाव मोनसे समाव बिथाङा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बिटिसिनि बारग' चिफ थामहिनबा जेब्ला प्रमोद बर' बिथाङा बिटिसिआव चिफ महरै गाहाय खुंगिरि महरै 5 बोसोरनि थाखाय दंमोन बै समाव बिथाङा ओएसडि मोन आरो बे ओएसडि लानाय समाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा पिएसअ लानानै बेरायबाय थायोमोन एबा खामानि मावोमोन बिथांनि बे पिएसअ लानायखौ डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा पिएसअ लानानै बेरायबाय थानायखौ लानानै गोबां सरसा एबा गोबां सावरायजानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोननाय जायो दा बे समाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय सानै एमपिखौ लानानै बाथ्रा बुंथिदोंमोन अजद दैखांदोंमोन बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों एमपि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा अजद दैखांदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा सासे राजा जानानै खामानि मावनायनि सिमां सुजुदों नाथाय जोंहा बेबायदि सिमां नङा जोंनि सिमाङा जाबाय प्रजा जानानैसो रायजो राजानि खामानि मावनायनि सिमां होननानै आरो बिथाङानो अजद दैखांदों पिएसअ लानानै बेरायनाय बिथाङानो अजद दैखांदों जयन्त बसुमतारी बिथाङानो अजद दैखांदों दि मा सर्सनिफ्राय बिथाङा एसेबां लाइन गारि लानानै बेरायो बे समाव गोबां मावफुं सोद्रोमा एबा इएम एबा हाग्रामा महिलारि बिथाङाबो गोबां ओएसडि दं नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि ओएसडिफ्रा बेफोरबायदि पिएसअ लानानै बेराय नामा नोंथांमोना जोंनि बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो हागोन थारैनो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा पिएसअ लानानै बेरायनायनि बाथ्राखौ लानानै जेराव राजखान्थिनि फोथाराव गोबां बिथांनि सायाव सरसा जायो बेखौ लानानै मा फोरमायो दानिया फैदो बिदिब्ला डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायाव जयन्त बसुमतारी बिथाङा मा रिएक्सन होदों जों बिथांनि बे रिएक्सन होनायखौ आबुङै नोंथांमोननो दिन्थिनो लादिनि सोलिनाय बिथांनि जिउ खांनाय सोलिनाय बहाबा थांनाय फैनायाव नायोब्ला नुगोन जोङो एमपि जानानै गंसे सिंगेल गारिजों जोङो थाङो बहाबा मेल मिथिङाव जा रायजो राजाफोरनि खाथियाव सांग्रां ब्रह्मखौ नोंथांमोना नायनायसाय बिथाङा सासे ओएसडिसोमोन बिनि सोलिनायफ्रा माबायदि सोलियो बिथांनि लाइफ स्टाइला माबायदि थाग्रा जायगाफ्रा माबायदि आंनि न' सोरनिबा न'खौ नायबानो नुगोन बिथांनिजों रुजुनानै नायोबा बेखायनो जों राजानि नङा जोङो मा होनदों रायजोनि गोसो गोरबोआव जोङो दङ रायजोनिजों जों जेब्लाबो दङ मानोना रायजोनि गांनाय उखैनाय बिथांनि जेंनाफोरजों जों जेब्लाबो दंफायो बेयाव जोंनि सोलिनायखौ बिराद गिदिरै सोलिनांगौ ग्रोम गारि लानानै थांनानै जोङो माबा मोनसे खालामनांगौ बिदि सानाखै खारन रायजो राजाखौसो जों ग्रोम खालामनो नाजादों गाव ग्रोम नङा बेखायनो बिथांनि मा बुंनाय बे आलादा बाथ्रा बिथाङा मा बुङो मा बुङा दिनैथ' नुबाय जे दिनै एमसिएलए नांगौ एमएलए नांगौ एमपि जानो लुबैयो दा थांनानै मालाय माथो मोनहैगोन फालाय आरोबाव जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङाबो आरो बावनो थांबावबाय होमबाथ' समस्थियानो गैला मायाव एमएलए जागोन मायाव एमपि जागोन मायाव एमसिएलए जागोन बे गावनि थाखाय साननो गोनां बाथ्रा बेखायनो राजानि सिमाङा बिथांनावसो दंबाय थायो जोंनाव खिन्थु प्रजानिसो सिमां दं बे गावनिसो खोथासै बियो जों मोजांखौ लुबैयो बयनिबो सांग्रां ब्रह्मनिबो मोजांखौ जों लुबैदों बेखायनो रावनिबो गाज्रि लुबैया इउपिपिएलआ रायजो राजानि मोजां लुबैयो बेयाव थानाय 35 लाख जनसाधारननि मोजांखौ लुबैयो 35 लाखनि गेजेरावनो सांग्रां ब्रह्मआबो बिथांनि मोजांखौबो जों लुबैगोन दा बिथांनि उन जिउआ मा जायो बे बिथांनि खोथासै बिथांखौ बोरैहाय एकमडेट खालामो बिथांनि खोथासै गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां
मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।